हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो जोङो बेहाय दङ मोनसे एडभार्टाइजमेन्ट आसामनि जायफोरखौ नोंथांमोना गासैबो मिथिखाबाय जे आसाम पुलिसनि आन्डाराव रिक्रुटमेन्ट ओंखारदों गोबां पिएस पोस्ट बेहाय कमान्ड' आसाम कमान्ड' एबा आसाम एबि कमान्ड' बेटेलियन बेनिफ्राय एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबल दायो जोङो बेहाय गुबैयै फैगोन 164 पोस्ट कनस्टेबल एबि फर आसाम कमान्ड' बेटेलियन बेनि आन्डाराव अल अभार 5563 बे भेकेन्सिनि आन्डाराव आरोना बेहायनो 164 जेराव कमान्ड' दङ बेहाय जों क्लियार खालामनानै होगोन जे नोंथांमोना बयबो मिथिखाबाय माखासे बेनि एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना गुबुन चेनेलनि गेजेरजोंबो नाथाय थेवब्लाबो दायो बेवहाय जों सावरायगोन एनडिएफबि बर' जोहोलाव बिथांमोननि थाखाय 2% जोंहा कमान्ड'नि थाखाय मा होनदों रिजार्भेसन दङ ना गैया बेनि माखासे क्लियारिफिकेसनखौ जों बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनानै लागोन दायो जोङो गाहायाव नायलांगोन बेनि माखासे भेकेन्सिया 164 नाम्बार जोंहा बेसेबां पस्टनि बेहाय भेकेन्सि दङ बेनिफ्राय जोङो बेवहाय मा होनदों एसटि हिसाबै बेसेबां जों टेबोलखौ नायगोन आरो आनरिजार्भआव बेसेबां जोंनि थाखाय बेसेबां थाब जागोन एबा गोब्राब जागोन जों बेखौ बेनि गेजेरजों जों आन्दाज खालामनानै लागोन बेनिफ्राय आनरिजार्भ हिसाबै 77 पस्ट दङ बेवहाय बेनिफ्राय एसटिपि हिसाबै 16 पस्ट अनलि बेनिफ्राय नोंथांमोनहा बेवहाय नुनो मोनदों मालाय गुबुन अबिसि बा एमअबिसि बिथांमोननि थाखाय 3% रिजार्भ दङ बेनिफ्राय जोङो एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय जोंहा रिजार्भेसन बेवहाय गैया लोगोफोर एक्स एनडिएफबि बिथांमोनहा खालि एबि कनस्टेबल आरो इउबि कनस्टेबलनि थाखायल' 2% रिजार्भेसन दङ लोगोफोर दायो बेहाय आसाम कमान्ड' बेटेलियनाव बिथांमोनहा रिजार्भेसन गैया आरो लोगोसे बे कमान्ड' बेटेलियनाव स्पर्ट्स पार्सन जाय बिथांमोना इन्टारनेशनेल एबा नेशनेल बिथांमोनहा स्पर्ट्स गेलेबाय आरो सार्टिफिकेट मोनबाय बिथांमोननि थाखाय बेवहाय 5% रिजार्भेसन दङ लोगोफोर बेवहाय रिजार्भेसन 5% मोननो हागोन जायफोर नोंथांमोना बेहाय मेनसन खालामनाय गासै बेहाय थानाय माखासे गेमफोरनि गेजेराव मोनसे नोंथाङा गेलेयोब्लानो एबा बेनि गेजेराव नोंथाङा सार्टिफिकेट मोननायब्लानो दायो जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरिया हिसाबै जोङो बेहाय एजखौ नायगोन जोङो बेवहाय एजआ जाहैबाय 18 निफ्राय मिनिमाम खमाव लानानै 21 इयार्ससिमल' नोंथाङा कमान्ड'आव मोननो हागोन नाथाय एसटिपि हिसाबै जोंहा एगजामसन दङ 5 इयार्स जोंहा एगजामसन दङ अब्ला जोङो बे 5 इयार्स एगजामसनखौ जों प्लास खालामनो 21 निफ्राय 5 इयार्स बा जोङो 26 इयार्सल' जोङो कमान्ड' एबि कनस्टेबलाव जोङो मोननो हागोन एसटि हिसाबै दायो जोङो एजखौ जों दिहुननानै लायोब्ला नोंथांमोनहा बेवहाय 2005 जानुवारिनिफ्राय 1 तारिख 2022 नि गेजेरनि नोंथांमोना नोंथांनि जोनोम साना जानो नांगोन बेनिफ्राय एज दिहुनोब्ला 2023 नि जानुवारि 1 तारिखसिम लानानै नोंथाङा एजखौ दिहुननो नांगोन बेवहाय मिनिमाम इडुकेसन क्वालिफिकेसन हिसाबै नोंथाङा नुनो मोनबाय ओइचएसएलसि निफ्राय नोंथाङा एबभ जानो नांगोन जिखुनु जा ओइचएसएलसि पासब्लानो नोंथाङा मिनिमाम एलिजिबल जागोन दायो फिजिकेल स्टेन्डार्ड हिसाबै जोंहा बेवहाय हाइटआ एसटिपि 160.2 बियो सेमानो बेनिफ्राय फेमिलिनि थाखाय 152.40 सेन्टिमिटार बेनिफ्राय सेसखौ जोङो नायोबा एसटिपि हिसाबै 85 निफ्राय एक्सपेन्ड खालामनो हानांगोन 90 सिम आरोना लोगोफोर मेडिकेल स्टेन्डार्डआव नोंथांमोनहा मिथिखागौ जायफोर गोजामै माखासे रानिं खालामनो मोनखांबाय बिथांमोनहा मिथिगोन आरो जायफोर नोंथांमोनहा गोदान नोंथांमोनहा बेखौ मिथिनानै लानो हागोन जे नोंथांमोननि मेगन आइ टेस्ट एबा आइ भिजन एबा डिसटेन्स आरो नखनि आथिं हान्थुनि नांजाबनाय एबा आथिंनि फ्लेट फिट बेफोरखौ नायगोन लोगोफोर बेहाय जेबो सिरियास मेडिकेल खालामनाय जाया बेवहाय दङ नोंथांमोनहा माखासे मिथिनानै लानांगोन डकुमेन्टसा जोङो मा नांगोन नोंथाङा गासैबो क्वालिफिकेसननि डकुमेन्टसखौ लाजोबनांगोन प्लास एक्सेन्ज कार्ड बेनिफ्राय एडमिट मार्कशीट बेनिफ्राय गासैबो पासिं सार्टिफिकेट गासैखौबो लानांगोन आइडि कार्ड नोंथांमोनहा आधार कार्ड पेन कार्ड नङाबा जिखुनु जाया नोंथांमोनहा आइडि कार्डखौ नोंथांमोनहा लाफानांगोन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्टसखौ भेरिफाइ खालामखांनायनि उनावसो नोंथांमोनखौ कार्डनो एबा पेडआव सोनाय जायो दायो जों बेयाव मिथिनानै लागोन पेड एबा फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट बेवहाय जोङो मेलनि थाखाय 80 मार्क्स आरो फिमेलफोरनि एबा हिन्जावफोरनि थाखाय 60 मार्क्स नोंथांमोनहा बेनि गेजेराव पेडखौ होनो हागोन एबा पेडखौ लानो नांगोन अब्ला मेल हिसाबै जोङो बेहाय नायनो हायो 4.8 किल'मिटार रेस खारनाय जागोन 20 मिनिट्सनि गेजेरावनो हानांगोन 20 मिनिट्सजों हायोबा नोंथाङा क्वालिफाइल' जागोन जास्ट बेनिफ्राय लं जाम्प हिसाबै बेबो मेलनि थाखाय 165 सेन्टिमिटार नोंथाङा लं जाम्प बारनो नांगोन बेवहाय 3 चान्सेस मोनगोन बियो मिनिमाम
बेवहाय एबी कमान्ड हिसाबै नोंथांमोना बेनि प्रसेसखौ एबी आरो इउबी कनस्टेबलनिफ्राय बेहाय बांसिन नुनो मोनदों। बेवहाय 100 मिटार रान खारनायबो दङ प्लास सिन आपबो नोंथाङा खालामनांगोन। बेनिफ्राय सिन आपआ क्वालिफाइ अनलि फर क्वालिफाइनि थाखाय 4 टाइम्स नोंथाङा सिन आप हानांगोन। बेनिफ्राय 100 मिटार रेस नोंथाङा अनलि फर क्वालिफाइनि थाखाय 15 सेकेन्ड्सआव नोंथाङा हानो नांगोन। अनलि फर क्वालिफाइड लोगोफोर नोंथांमोना मार्कखौ गोबां नांगौब्ला नोंथाङा बेनि फार्स्ट हानो नांगोन आरोना। बेनिफ्राय नोंथाङा रेस एबा खारनायाव खमावनो 20 मार्क्सखौ आबुङै मोननो थाखाय खमावनो नोंथांनि टाइमा मा जानांगोन 16 मिनिटावनो नोंथाङा खारनानै फोजोबनांगोन 4.8 किल'मिटारखौ। अब्लानो नोंथाङा मोननो हागोन आबुङै 20 मार्क्स। आरो नोंथाङा सेकेन्डआव बेसेबां मार्क खम जागोन 0.8 नोंथाङा मार्कआ खम जागोन आरोना। नोंथाङा जुदि पइन्ट मोनसे बेवहाय अनलि फर क्वालिफाइड एबा 10 मार्क्सनि थाखाय नोंथाङा मा जागोन 20 मिनिट्सआव हानांगोन। नाथाय 20 मिनिटनि 1 पइन्ट नोंथाङा सेकेन्ड बारोब्लानो नोंथाङा बेहाय डिसक्वालिफाइड जागोन लोगोफोर। बेनिफ्राय अब्ला नोंथाङा बेसेबां जानांगोन 1200 सेकेन्डनिफ्राय 1199 सिमनि गेजेरावसो नोंथाङा मा जागोन 10 मार्क्सखौ मोननो हागोन आरोना। बेयो जाहैबाय रेस मेलफोरनि थाखाय। बेनिफ्राय 100 मिटार रेस बेनि सायाव जों नायगोन 15 सेकेन्डनि उनावब्ला नोंथाङा 15 सेकेन्ड बिनि मोर देन 15 सेकेन्ड बिनि बारा 1 सेकेन्ड बाराब्लानो नोंथाङा मा जागोन डिसक्वालिफाइड जागोन 100 मिटार रेसाव। बेनिफ्राय 15 सेकेन्डनि आपआव हानांगोन नोंथाङा अब्लासो नोंथाङा अनलि क्वालिफाइड जागोन आरोना। जेब्ला नोंथाङा 10 सेकेन्डनिफ्राय लेस एबा खम 9 सेकेन्डसिम एबा 10 सेकेन्डनिफ्राय लानानै 9 सेकेन्डसिम ओरै जेसेबांनाखि खम नोंथाङा हायो अब्ला नोंथाङा 20 मार्क्स फुल मार्क मोननाय जागोन। बेनिफ्राय अनलि फर क्वालिफाइ जानांगौब्ला नोंथाङा 14 सेकेन्ड टु 15 सेकेन्डआव ग्रोब हानो नांगोन। 15 सेकेन्डनि मोर देन 1 सेकेन्ड नोंथाङा बारा जायोब्लानो नोंथाङा डिसक्वालिफाइ जानाय जागोन। दायो जों बेयाव लं जाम्पनि थाखाय मार्क नायगोन लोगोफोर। लं जाम्पनि थाखाय 365 सेन्टिमिटार बारोबा नोंथाङा अनलि फर क्वालिफाइड 10 मार्क्सल' मोनगोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि फुल मार्क मोननांगौब्ला बेसेबां बारनांगौनो बेवहाय 20 मार्क्सखौ आबुङै नोंथाङा मोननो थाखाय 530 सेन्टिमिटार नोंथाङा खमावनो बारनांगोन। अब्लासो नोंथाङा 20 मार्क्सखौ आबुङै मोननाय जागोन। अब्ला जोङो बेवहाय सिन आपनि फारसे जों बेवहाय नायनोसै। बियो फर मेल दे हौवाफोरनि थाखाय। नोंथाङा 4 सिन आप खालामोबा डिसक्वालिफाइड बिनि खमावब्ला आरोना। जुदि नोंथाङा 4खौ खुनुरुखुम हाबाय अब्ला नोंथाङा 10 मार्कखौ मोननाय जागोन। बेनिफ्राय आबुं फुल मार्क्स नोंथाङा मोननो थाखाय बेसेबां सिन आप खालामनांगौ 14 सिन आप नोंथाङा खालामोब्ला 20 मार्क्सखौ फुलै नोंथाङा मोननो हानाय जागोन। हिन्जावफोरनि थाखाय माखासे खारनायखौ जों नायोबा 2.8 किल'मिटार नोंथांमोना खारनो नांगोन। बेनिफ्राय बेनि मिनिट्सआ खमावनो 19 मिनिट्सआव नोंथांमोना बेखौ हागोन आरोना एबा हानो नांगोन। अब्लासो नोंथाङा बेनि मार्कखौ क्वालिफाइडनि थाखाय मोननो हागोन आरोना। बेनिफ्राय लं जाम्प हिसाबै नायोब्ला मिनिमाम खमावनो 265 सेन्टिमिटार हानांगोन। बेनिफ्राय बेनि गेजेराव जुदि नोंथाङा हायाब्ला 3 चान्सेसल' मोनगोन। बेनि जुदि बारा लायोबा नोंथाङा बेवहाय डाइरेक्ट रिजेक्ट जागोन आरोना। बेयो जाहैबाय आरो बिथांमोननि थाखायबो 100 मिटार रेस दङ। बेनिफ्राय सिन आप बिथांमोननि थाखाय दंना गैया जोङो नायगोन। जोङो नुनो मोनबाय बिथांमोननि एबा फिमेलफोरनि थाखायबो 100 मिटार रेस। बे रेसखौ 18 सेकेन्ड्सनि गेजेराव हानांगोन। बेनि 1 सेकेन्ड लेसबानो बिथांमोनहा बेवहाय रिजेक्ट जागोन आरोना। बेयो अनलि फर क्वालिफाइडनि एबा मिनिमाम बेहाय सेकेन्ड आरो बियो। अब्ला जोङो बेहाय 2.8 किल'मिटार रेसनि एबा फिमेलफोरनि माखासे नाम्बारफोरखौ जों बेहाय क्लियार खालामगोन। जेब्ला 910 सेकेन्ड एबा बिनि खमाव हायो अब्ला मा जागोननो 20 मार्क्सखौ फुल आबुङै मोननाय जागोन। बेनिफ्राय जुदि अनलि फर क्वालिफाइड जानांगौब्ला नोंथाङा मा जागोन 1140 निफ्राय 1139 सेकेन्डनि गेजेराव हायोब्ला नोंथाङा अनलि फर क्वालिफाइड एबा 10 मार्क्सल' नोंथाङा मोननो हागोन आरोना। दानिया फिमेलफोरनि लं जाम्पनियाव जों बेखौ नायनोसै बिनि मार्क्सफोरखौ बेसेबां मोननाय जायो आरो क्वालिफाइडआ मा। 265 सेन्टिमिटार बारोबा अनलि फर क्वालिफाइड एबा 10 मार्क्स मोननाय जागोन। बिनिफ्राय नोंथाङा जुदि बारा बारोब्ला जुदि नोंथाङा 410 सेन्टिमिटार नोंथाङा जुदि बारोब्ला 20 मार्क्सखौ नोंथाङा मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय 100 मिटार बेखौ जोङो नायगोन। 100 मिटाराव जाहैबाय नोंथाङा 18 सेकेन्ड्स अनलि फर क्वालिफाइड एबा 18 सेकेन्डनि 1 सेकेन्ड नोंथाङा बारा लायोब्लाबो डिसक्वालिफाइड जागोन। खमावनो 18 सेकेन्डआव नोंथाङा क्वालिफाइड जागोन एबा 18 निफ्राय 17 सेकेन्डनि गेजेराव नोंथाङा 12 मार्क मोनगोन।
बेनिफ्राय नोंथाङा फुल मार्क मोननांगौब्ला बेसेबां हानांगौ जायो 10 सेकेन्डनि गेजेराव नोंथाङा हायोब्लासो 20 मार्क्सखौ आबुङै मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय जोङो फैदो बेनि सिलेक्शन प्रसेस बेयो जाहैबाय साइक'मेट्रिक टेस्ट। नोंथाङा गासैबो माखासे फेटफोरखौ क्वालिफाइड जाखांनायनि उनाव नोंथाङा मा जागोन नोंथांनि मार्क एबा नोंथांनि मेरिटखौ लानानै जुदि नोंथाङा मेरिटआव गाखोयोब्लाना नोंथांखौ साइक'मेट्रिक टेस्टनि थाखाय लिंहरगोन आरो बे साइक'मेट्रिक टेस्टआ बेहाय जागोन कन्टेन्टआ जाहैबाय मेन्टेल फ्रेमवर्क टु केरि आउट हार्ड वर्क, बेनिफ्राय एडप्टेबिलिटि अफ जांगल बा हिली टेरेन बा इक'ल'जि बेफोरनि सायाव, बेनिफ्राय गाहायाव दंबावो नोंथांमोना एप्टिटिउड एन्ड एटिटिउड मेजारमेन्ट बेफोरनि सायाव नोंथांमोना साइक'मेट्रिक्सखौ होनो नांगोन। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव स्टाडि खालामब्लानो जाहैबाय एसेब्लाबो। अब्ला लोगोफोर बेवहाय जोङो फाइनेल मेरिट लिस्ट हिसाबै जोङो बेयाव मेल आरो फिमेल बेसेजों मार्क जागोन नोंथांमोना बेहाय फारियै नायलांदो। मेल केन्डिडेट हिसाबै 80 मार्क्स बेवहाय फेटनि थाखाय, बेनिफ्राय 20 मार्क्सआ जाहैबाय साइक'मेट्रिक टेस्ट। टटेल गासै मा जाहैबाय 100 मार्क्सनि जागोन मेलफोरनि थाखाय। दानिया बेनिफ्राय फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय 60 मार्क्स, बेनिफ्राय 20 मार्क्सआ जाहैबाय साइक'मेट्रिक टेस्ट, ओमफ्राय टटेल 80 मार्क्सनि नोंथांमोनहा बेवहाय इन्टारभिउ जागोन एबा नोंथांमोननि फेट फिजिकेल प्लास साइक'मेट्रिक्स बेनि गासै टटेल मार्कआ एबा बेनि मेरिटआ बेखिनियानो लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोननि टटेल गासै मार्कखौ बिथांमोनहा नायनानै मेरिटखौ बिथांमोनहा सेलेक्ट खालामगोन आरो नोंथांमोननि डकुमेन्टस भेरिफिकेसना जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रिया जानानै थांगोन।